मा खालायनो आंबो नै दा नोंसिनि जायगायावसो दंफैयो आंखौ लोगो हमनो होनदोंमोन आइ बिमा सरस्वतीया दा आं दा लोगो हमनो हानाय नंला दा मा खालायनो रायजोफोर नोंसोरबो गोबां टाइम माने जिरायनानै थाबाय खोमा नङा होमबा सोरबा सोरबा बरिं जाबायदां बालायलायबायदां मेंबायदां माबाबायदां हासुनो ओंखारलायलांबायदां सोरबा सोरबा हासुनोबो थांदों हासुहैदों माथो लाथाबना थाबाय थानो जागोन दा आं बेबादिनो बायदि रोखोम फिल्मफ्रावसो बावथिना खालामो नङा होमबा गोबां फिल्मफ्राव गाबाय दिनैसिम मानि गायै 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 बोरायलायबाय 92 निफ्राय गादां जोंदाव बड'सानिफ्राय दा मानि फिल्मा मथा मथि 80थासो जाबायानो आरो एलबाम बिदिनो गान मेथाइ माबा माबि एलबाम मोसालाबायो बिदि आरोखि दा फिल्मफ्राव गोबां नाम लाबाय आङो एखमबा साम' जयला जेन्टेलमेन एखमबा माबा मा होनो जालु खाख्रेब बेबादिनो सोरबा मस्क' होनो सोरबा खासेव होनो सोरबा जयला जेन्टेलमेन होनो बिदिनो गोबां नाम मोनबाय आरोखि दा मा खालायनो नामफ्राथ' बयनावबो गोबां नाम थाखायो मानो बेबायदि गाबाय थायो गाज्रि गाज्रि रल लायो बेबायदिबो दालाथारसै आरो जोंहा हिनजावबो दंना बिखुनजोआबो जि रायहरो मबाइलाव फाग्लाया बे बिजामादैखौ मोनफ्रांना जारलासो जाबाय आं लासिं सिं जेरावबो आलासि जानो हाला सोरनावबा थांबाबो बुंजायो बिनि थाखायनो मानो बिदि गाबाय थायो एखमबा दुखु जायो दुखु जाबाबो गला मानसिफोर लिंहरो नालाय आंबो बिदिनो हाजिरा मुजिरा गानानैसो जायोनो आबैमोन आनैमोन मादैमोन आंहाबो गरिबथार नांगोल हालेवबायनानै बेसे जाबावनो नांगोलनिखौ मोनजाला ओंखायनो जाय जेराव लेंहरो बेयावनो जेरावसो हाबायावबो मोसाहैयो जोङो सोरनिबा बसावबो मोसाहैला खादेर गैया ओइ थामा फाग्ला मोसौ दा मोसानो ओइ दा मोनथिया आं हाजिरा मोनबानो जायो होनो आरो एकखिनिया दा बेफोरबादि आरोखि दा होनो हाया जोंना ना माबा सरखारनिफ्रायथ' बहा मोननो आरो ओरै गाबाबो मोनजाखाया खियानो गैखाया फैसाखौनो मोनखाया खुनुरुखुम हाजिरा मुजिरा बे 300 400 500 जोंनो सोलिनांगौ जायो आरोखि दा मा खालाय रायजोफोर बेफोर बुंना फोजोबनो हाला दा आंनि खामानिखौ मावसै आरोखि बेबादिनो मावलांबाय आं थेवबाबो बोरैबाफोर सौहायाबा न'राव नाङैयाबा गारि दामोनसै दे गाराङा एसे थसे जादों आंबो मैया मालायनाव हाबा जाया जाफ्रांहैबाय मोसालाबाय मेथाइ खनलाबाय दाना आंहासो नै दा जारला जाफैबाय इमारजेन्सि मोनायावसो लेंहरानो नैबे फाग्लाफ्रा बे साउथ इन्डियाननि दारि लानाया बिराद फाग्लासो बियो बर'नि साउथ इन्डियान दा मेथाइ खनसै दे गारि जामोन बोरैबाफोर भुल जायोबा निमाहा होगोन बारा दामिनि आंहा एसे डिस्टार्ब जाफैयो हलंगा लंपेन्ट सार्ट आथिङाव गानदों जुथा गैया मुजा हादों आखाइयाव गैजाया साथा बिदिनो खाथि सोरबा सिख्लाजों होदों बेवहाय बुंजादों मानोमा नागालेण्ड मेघालया कार्बि आंलं मोखाजा खेला जावनो ओंखारदों लामाया लिमोनद्रा हालुवा जाम्बा गारना पुता हालुवा जाम्बा गारना पुता दानथारलायबाय बुथारलायबाय गावथारलायबाय सिथारलायबाय बड'लेण्ड आन्दलनाव हलंगा लंपेन्ट सार्ट आथिङाव गानदों जुथा गैया मुजा हादों आखाइयाव गैजाया साथा बिदिनो खाथि सोरबा सिख्लाजों बेवहाय बुंजादों मानोमा बे आरोखि गथ'नाया मुस्लिम गलपारिया राजबंसिनो जोङो बिसिना दंथार दाबलायले
Polbaria khunjan sohona hale sehari gos haya serjiya ese mojak nangni mohorku ahati ngau jindri gedana haya mahalaha kemahayap ke raha koto mau napa ful sergosaya serjiya esimejam nangni mohorku Nengkau judi menebak, nengkau judi menebak. Telah disasalai dan nebak, jangan angin. Shortcut pun melanggar itu. Tapi berbagi itu warki, tambah kali na. मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटाली, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।